हाग्रामा महिलारिया बिजेपियाव आखाइ गोरोबफैगोन ना फैया बियो बिनि खोथा। आरएसएसनि दैदेनगिरिखौ मानो लोगो हमफैदों आं बेखौ मिथिया। बिथाङा गोरोबफैना खामानि मावनो फैयोबा मोजां खोथाजों बरायगोन। गाज्रि नङा, लोगो हमहैदों, बेखौ मानसि हिसाबै लोगो हमहैनो हायो, बा पार्टिनि थांखि हिसाबै लोगो हमहैनो हायो, बा जयेन खालामनो थाखायबो हयथ' लोगो हमहैनांगौ, बे बिथांनि गोसो जाहैबाय। खिन्थु जों वेलकाम खालामो। बिजेपियाव हाग्रामा महिलारिया जयेन जायोब्लाबो बिटिसिनि सिबा हाग्रामा महिलारि जाया। एम रेवरेवा नार्जारि। बिजेपिया दि ट्राइबेल हारिखौबो जोबोद अनो, बेखौ हाग्रामा महिलारिया बुजिनानै लोगो हमदों एबा माबा मोनसे सिन्था खालामदों जानो हागौ। मानोना राजनितिकनि दरजाया जेब्लायबो खुला। राजीव ब्रह्म। बाथ्रायाथ' बेनो मा, थारमाने जोंहा संगठननि बे मोनसे मेल जाबाय थायो। डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायो, मण्डल लेभेलाव जायो, शक्ति केन्द्रआव जायो। दा जोङो जोंनि वार्कारफोरखौ जोङो मारैहाय स्ट्रं खालामनो हायो, बे बेलायाव जोङो डिस्ट्रिक्ट मिटिं खालामनाय जायो। एजिकिउटिभ बियो, बेयाव खुनु माबा पाब्लिक गैया, खालि माबाल' दं आरोखि, जोंनि वार्कार आरो लिडारफोरल'। दा जोङो पार्टिखौ जोङो एसटि हिसाबै, ट्राइबेल हिसाबै मारै स्ट्रं खालामनांगौ बेनि सोमोन्दै जोङो सावरायो, बुजायो। ओमफ्राय दा जोंनाव बहुद मर्चा दङ, एसटि मर्चा, एससि मर्चा, अबिसि मर्चा, टि मर्चा। दा बेफोरखौ लाजोबनानै मोनफ्रोम आलादा आलादा हिसाबै जोंहा माबा दं आरोखि, उइंस दङ। दा जोङो एसटि मर्चानो दिनैहाय सेकेन्ड टाइम चिरां जिल्लानि एजिकिउटिभ मेल जादों। दा बे मेलाव जोङो नुजाफैदों। दा बेनो जों बुजायलांगोन। मानो होनोब्ला दिनैसिमबो ट्राइबेलफ्रा बिजेपिखौ बिराद गाज्रि मोनो। ट्राइबेल स्पेसियेलि बर'फ्रा जाख्ल'जोबनो नागिरबाय, जाख्ल'बायनोथारो, नङा होमबा? दा बाथ्रायाथ' बिदि नङा। दिनै मोजाङै गोथौयै सिन्था खालामोबा नोंथांमोना साननानै नाय, गोदो आफ्टार इन्डिपेन्डेन्स 75 इयार्स दिल्लीयावबो नोङो सरकार दंमोन, आसामाव सरकार दंमोन। आसामावबो जोंनाव एमपिफोर गोबां दंमोन। बे एमपि बिथांमोना ट्राइबेलफ्रा रावबो मन्थ्रि मोनामोन। बरंस' ट्राइबेलल' नङा, असमियाफोरखौबो दिल्लीयाव माबा मन्थ्रिखौनो होआमोन। दिनैहाय खिन्थु जोंनि बे मानब गेदेर मदि फैनायनि लोगो लोगोनो बिथाङा ट्राइबेलफोरखौ दिनैहाय नर्थ इस्टनिफ्राय 3 मानसि केबिनेट मन्थ्रि होनाया गोरलै बाथ्रा नङा, सिमाङावबो सानथाव बाथ्रा। बे गोबां असमियाफोर दं, बिथांमोना मोनाखै, थेवबाबो बिथाङा ट्राइबेलफोरखौ दं। सर्बानन्द सनवाल दाङरिया, बिथाङाबो ट्राइबेल। किरण रिजिजु दाङरिया, बेबो ट्राइबेल। आरो रामेश्वर तेली दाङरिया, बेबो ट्राइबेल। आरो दा भारतनि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मु बायद'खौबो दिनैहाय बिजेपि सरकारा ट्राइबेलखौनो होदों। ट्राइबेल होननानै बुङोब्ला मा खालामो, जोंखौबा सानसे समाव जोंखौ ओरैबादि नासयोमोन, गारि मटराव जोंजों गाखोफायामोन बामोनफ्रा। जों न'आव थांना ओंखाम जायोबा सिथ्लाखौ सिबोमोन, नङा होमबा? बेबादि जाथिखौ दिनै बिजेपि सरकारा थिखांदों। दा ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो, बयबो लैहोर लैहोर बिजेपिआव हाबफैनाया दरखार दं। आरो बेल' नङा, मोनफ्रोमबो सुक्ति 3 टाइम्स बर'फ्रा सुक्ति खालामबाय। बे सुक्ति खालामनायनि मेन माबायानो जाहैबाय बिजेपि। बाव खुनु सोरबा कंग्रेसआ, खुनु बेलेग पार्टिया दिनैहाय नोङो बिएससिखौनो होन, बिटिसिखौनो होन, बिटिआरखौनो होन, बे गासिबो बिजेपि सरकारनि दिनाव जानाय। आं सानो निस्सय ट्राइबेलफोरखौ बिजेपि सरकारा बिराद अनो होननानै। निस्सय अनमारोबो। नोंथांमोनानो प्रुफ दंना? आसाम बादिनिफ्राय नोङो आसामाव एमपिआ बर'ल' दंमोन नामा? ट्राइबेलल' दंमोन नामा? गोबां हारिनि दंमोन ना, खिन्थु ट्राइबेलखौनो होजोब्बाय। हाग्रामा महिलारि बिथांखौ बिजेपिआव मोनसे हाबनायनि सम्भावना दं, बियो बेसेबां सैथो? बेखौ मैयासो निउसआव नुदों आङो। सिङाव मा जादों बेखौ बारा बुंस'नो हालिया। मानोना बिथाङा जेरोखोम खामानि मावबाय थादों, जोंनि थाखायथ' बिजेपिनि थाखाय मोजाङानो। जोंनि बिजेपिनि थांखिया जाहैबाय गासिबो जाथिनि, गासिबो संगठनाव खामानि मावनाय। स्पेसियेलि जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे सिन्था, खुनु जाथिखौ नागारना खामानि मावनो नागिराखै। बे गासिबो जाथिनि संगठनफोर, एमएलए, एमपिफोर जायोबा बिसोरखौ लानानै खामानि मावनो नागिरदों। जाहाथे जोंनि गेजेराव असान्थिया जोबो, सान्थिया फैयो, आरो जोंनि गेजेराव जौगाखांनाया मोजाङै जानो हायो, बेखौ लुबैदों। मानोना मोनसे जाथिनिफ्राय अपजिसनाव थाबाय थायोब्ला रायजोनि
दैथायहरजानाय एमएलए एमपिफ्रा एमसिएलएफ्रा जुदि बेवहाय अफिसाव थाबाय थायोब्ला सरकारनि डेभेलपमेन्ट खामानिखौ मावनो हाया होमबा डेभेलपमेन्ट मावनो हाया बै ओनसोलफ्राव डेभेलपमेन्टआ थालाङो ओंखायनो जोंनि सरकारनि उद्देश्यआ जाहाथे खुनु जायगायावनो डेभेलपमेन्टनि खामानिया जाबानो थाया जायो बेखौ नायनानै बयखौबो लानानै खामानि मावदों आरो मैयानि जे रिपर्ट जानो हागौ बिथाङा बेक्तिगत ना मा RSS दैदेनगिरिफोर लोगो हमहैदों बेखौथ' गाज्रि नङा लोगो हमहैदों बेखौ मानसि हिसाबै लोगो हमहैनो हायो बा पार्टिनि थांखि हिसाबै लोगो हमहैनो हायो बा जइन खालामनो थाखायबो हयथ' लोगो हमहैनो हागौ बे बिथांनि गोसो जाहैबाय खिन्थु जों वेलकाम खालामो जों बेखौ बरायो बिथाङा फैनानै ज' जाफैब्ला जों जयैनो BTC आव बा आसामाव ओजोंहाय जोंहा UPPL दं BJP दं आरो BPP फैदेरनानै जुदि ज' जायोब्ला जोबोद मोजां जागोन जोंनि गेजेराव खौसेथिया नुजागोन बेखौ आसा खालामदों मानि थाखाय लोगो हमदों बिनि माबाफोर सिगनालफोर मोनदों नामा नोंथांमोना बेखौ जेबो मिथिनाय जायाखै मानोना सम सम राजनितिगिरिफ्रा देशनि गिदिर गिदिर मानसिखौ लोगो हमनाय जायो ओंखायनो बिथाङा मानो हमहैदों बेखौ मिथियाखै खिन्थु प्रेसआव होनाय मथे जइन जागोन नामा मागोन नामा बे बिथांनि खोथा आरो जुदि गमामायैनो बिथां हाग्रामा महिलारिया BJPआव जइन जायोबा BTC नि सिबा सोर जाथावथाव BTC नि सिबाथ' दा हाग्रामा महिलाया दिनै फैयोब्लाबो जानो हाया मानोना सिस्टेम दं जोंनि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकाराबो जेनेबा प्रमद बर'खौ नागारनानै BTC आव हाग्रामाखौ दिनै दानो शिफ्ट खालामा मानोना दाख्लैसो बोसोरनैनि आगोल बा बोसोरनैयानो जायाखै जोंनि गेजेराव प्रमद बर' आरो बिथांनि गासै इन्डिपेन्डेन्ट दैदेनगिरिफ्रा जे रोखोम भायलेन्सखौ नागारनानै हाथियारखौ उथायनानै जे सान्थि लाबोबाय बे सान्थि लाबोनाय मानसिखौ नागारनानै दिनैहाय आगोलाव जेनेबा हाग्रामा महिला 15 बोसोर 17 बोसोर बिदि सालायबोनाय बेखौ हथात लाबोनानै शिफ्ट बानायबोनायखौ जोबोद गाज्रि जायो आरो जोंनिखौ असान्ति जाफिनगोन दिनै जुदि हाग्रामा महिलाखौ जुदि शिफ्ट खालामफैयोबा बै NDFB बै UPPL बा गुबुन गुबुन मानसिफ्रा रागा जोंफिनगोन रिभल्ट खालामगोन आरो जोंनिखौ असान्तिया फैफिनगोन होनबा ओंखायनो आंनि नुनायाव बिथांखौबो लागोन बिथांखौ लानानै खामानि मावगोन बे उननि बाथ्रा उननि इलेक्सनाव मा जायो बे उननि खोथा उननि इलेक्सनाव जुदि UPPL देरहायोब्ला हयथ' बिजों जागोन बा BPP देरहायोब्ला बिजों जागोन आरो मोनथामखौ लानानै हयथ' मोनसे क'आलिसन गभर्नमेन्ट BTC आव जानो हागौ बै समाव सिबा सोर जायो सिब जाया बैनि खोथा खिन्थु दिनै एबार जुदि हाग्रामा महिलारिया जुदि BJP आव हाबब्लाबो बिथांखौ हयथ' निस्सय आंनि साननायाव बे शिफ्ट जानो हयथ' बेखौ होथ'नाय नङा आं बेखौ सानदों आरो चिरां दुवाराव फैबाय थानाय समाव जाति फोजोबनायनि नोंथांमोना सिन्था खालामदों MP MCLआवथ' जाहाथ' थाखागोन BJP आव थाखागोन खिन्थु जोंहा मोनसे दं गोजौआव जों एलायन्सआव गेलेगोन BJP जों UPPL जों दिनै दं आरो BPP फैयोब्ला जयैनो एलायन्सआव गेलेगोन दा बै समाव परिबेसा मा जायो बे उननि खोथा जाहैगोन मोजाङै दानि बायदि थाबाय थायोब्ला निस्सय एलायन्सआनो जागोन बहाय जेराव जोंनि जेनेबा जेराव UPPL नि केन्डिडेट दं बा UPPL थागोन जेराव BJP केन्डिडेट BJP थागोन जेराव रावनिबो गैया बहाय बुरजा फरायनायनि गेजेरजों जागोन आरो जुदि मोनसे जायगायाव जेनेबा चिरां बादियाव गुबुन जायगायाव जुदि माने बेहाय गेलेनांगौल' हयथ' फ्रेन्डलिबो जानो हागौ जुदि गोरोबलायनो हायाब्ला सोरबा केन्डिडेट लुबैलायोबा जोंहा चिरां बादियाव रन्जित बसुमतारीखौ नागारनो हाया जोंनिफ्राय जुदि लुबैब्ला फ्रेन्डलिबो जानो हागौ आरो दा बे असम्भब नङा बे उननि खोथासो दिनै बेखौ प्रेडिक्ट खालामनो हाया आरो